एकटा आथासेआव आंनो औवारि बाहायनाय एबसु थारमाने एबसुनि आरोखि औवारि बाहायनाय आबसुनि मुं लानानै जाय मानसिया दम होदों दावराव देख्रेब सारखौ सांग्रां जा। दुलाराय बर' फरायसा आफादनि सारमोनहा जाय आबसुनि मुंखौ लानानै दम होदों बे मानसिखौ नागिरनानै पानिश होनांगौ, साजा होनांगौ। दावराव देख्रेब सारा सोर? उपेन ब्रह्मजों समान समान आन्दालन खालायग्रा सिनियर गेदेरमा, बिपिएफ पार्टीखौ गोहो खुंथायाव लाबोग्रा टीम। बिपिएफ पार्टीखौ खावलायदों, हाग्रामा महिलारि सारखौ खावलायदों, खुंथायाव थानानै समाजनि मोजां खामानि माव। हाग्रामा महिलारि सारखौ खावलायदों, समाजनि मोजां खामानि माव। थुख्रा थुख्रा जों गोदागोन नोंखौ जों दोना, जों नागारा ओरैनो बे आंखौ सिगिदों आरोखि। नै मैया एकटा आथाइसआव आंनो नैबे नाम्बारनिफ्राय 8812859958 बिनिफ्राय एकटा आथाइसआव आंनो औवारि बाहायनाय एबसु थारमाने एबसुनि आरोखि औवारि बाहायनाय बे आंखौ बे टाइमाव माने फन हरनानै सिगिदों, आंखौ बुंदों दावराव बोराय नों मानो बिपिएफजों ओंखारदों? मैं যদি कैबिनेट मिनिस्टार हो जाऊँ मैं मने मने भाबी लैছো যে মহিলা সবলীকৰণৰ নামত মই কিছুমান ফেচিলিটিজ মহিলাবিলাকক দিম আৰু হেতু মই নিজে কনফিডেন্ট যে এইবিলাক কাম কৰিব পাৰি কাৰণ এটা कैबिनेट मिनिस्टारৰ বহুত হাত থাকে। भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय दावराव देख्रेब सारा मा बुंखो, हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिया मा बुंखो, थांनाय प्रमद बर'नि खुंथायाव इउपिपिएल पार्टीनि खुंथायाव हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिया गावनि न'आव दलद थानो मोनाखै। लोगोसे बिपिएफ पार्टीनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खुंथायाव गैयाबाबो खुंथायाव थानाय बायदि रायजो राजाफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ मदद होनो गोनां जादों। हाग्रामा महिलारि सारा खुंथायाव गैयाबाबो खुंथायाव थानाय बायदि समाजनि जेंनायाव गसंनो गोनां जादों। मोनफ्रोमबो समाजनि जेंनायाव हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिया मोगा मोगि जानो गोनां जादों प्रमद बर'नि खुंथायाव, इउपिपिएल पार्टीनि खुंथायाव। बेबायदि समाजखौ बा समाजनि जेंनायाव गसंग्रा बर' बिमाखौ आसाम एसेम्ब्लियाव थांनानै आरो साबसिन खामानि मावनो थाखाय उपेन ब्रह्मजों समान समान आन्दालन खालायग्रा बर' बिमाफ्रा, मोनफ्रोमबो बर'नि आन्दालनाव बर' बिमाफ्रा बाहागो लाग्रा, आबुबनि आन्दालनाव बाहागो लाग्रा बर' बिमाफ्रा हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिखौ आसाम एसेम्ब्लियाव थांनानै साबसिन खामानि मावनो थाखाय मैखोम बिबान होनो थाखाय आवगायबोदों। नाथाय इउपिपिएल पार्टीनि गेदेरमाफ्रा खोथाफोरखौ बेलेग बेलेग बानसावो। इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा साफा सानै रायजोफ्रा दुखु मोनो। नाथाय बिजेपिनि गेदेरमाफोरनाव सोंनानै नाय, सरखारि फैसा फैयैनि सिगां सोरबा एमएलए एमपिया जाहाथे समाजनि खामानिखौ गावनि फैसाजों मावगोरनो हायो। बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिया सरखारि फान्ड, सरखारनि फैसा मोनगोरैनि सिगां गावनि फैसाजोंनो समाजनि खामानिखौ मावनानै दोनगोरनो हायो। मावगोरनानै उनाव फैनाय फैसाखौ जाहाथे गाव लाफिनो। बेबायदि बिजेपिनि माखासे पार्टीनि गेजेराव दङ। सोरबा एमएलए एमपिया थाखा फैसा गोनां। बेबायदि थाखा फैसा गोनां मानसिखौ मानो थाखाय एमपि एमएलए खालायदों? सरखारनि फैसा फैयैनि सिगां जाहाथे रायजोनि जेंनाया सोरबा एमएलएआ गावनि फैसाजों मावगोरो, सोरबा एमपिया गावनि फैसाजों मावगोरो। थिग हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसियाबो समाजनि थाखाय देरहासार जानायनि उनाव गावनि थाखानाय फैसाजों जाहाथे समाजनि खामानिखौ मावो। बेबायदिखौ बर' बिमाफ्रा साननानै आसाम एसेम्ब्लियाव जाहाथे देरहासार जानानै खामानि मावनो हायो। लोगोसे दावराव देख्रेब सारखौ जाय आबसुनि मुं लानानै दम होदों बे सांग्रां जानाया मोजां। नाथाय दावराव देख्रेब सारा उपेन ब्रह्मजों समान समान आन्दालन खालायग्रा सिनियर दावराव देख्रेब सारमोननि टीमा आरो बिपिएफ पार्टीखौ खुंथायाव लाबोफिननाय पार्टी होननानै बुङोबा दावराव देख्रेब सारनि पार्टीया। दा दिनैनि समाव हाग्रामा महिलारि सारखौबो खावलायदों, बिपिएफ पार्टीखौबो खावलायदों समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय। हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि थानाय दावराव दावसि गैयालासिनो समाजजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय दावराव देख्रेब सारनि टीमा खावलायदों। आरो बिनिफ्राय मा बुंबावनांगौ आरो समाजनि खामानिखौ माबायदि मावबावनांगौ? इउपिपिएल पार्टीयाव जेब्ला दावराव देख्रेब सारखौ बायदिसिना बुङोमोन, प्रमद बर'आ बायदिसिना बुङोमोन आरो प्रमद बर'नि खुंथायाव बड'लेण्ड टाइगारा ओरैबायदि खोनासंथावै बाथ्रा बुंदोंमोन, सैज्य हायैयाव दावराव देख्रेब सारा बड'लेण्ड टाइगारनि सायाव केस होदों। बे केसआ दिनैसिमबो दं। नाथाय ओरैबायदि इउपिपिएलनि जानानै प्रमद बर'नि जानानै बड'लेण्ड टाइगारा दावराव देख्रेब सारखौ मेन्टेलि टर्चार होदोंमोन, न'खरनि गथ' गथाय जाथि खुरमाफोरखौ लाजि फोनांदोंमोन।
लाजि फोनांनायनि माखासे बाथ्राफ्रा बेलेग बेलेग दं नाथाय समाजनि गेजेराव खोनासंथावै बाथ्राखौ लानानै बड'लेण्ड टाइगारा दावराव देख्रेब सारखौ न'खरनि मेन्टेलि टर्चार होदोंमोन बेबायदिखौ खोनासंनो बानानै दावराव देख्रेब सारा बड'लेण्ड टाइगारनि सायाव केस होदोंमोन नाथाय बड'लेण्ड टाइगारा दावराव देख्रेब सारखौ हान्थु खरायनानै प्रमद बर'नि खुंथायाव प्रमद बर'नि थोननायाव इउपिपिएल पार्टिनि थोननायाव आं नोंनि सायाव बायदिसिना बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो होननानै दावराव देख्रेब सारखौ हान्थु खरायनानै जुदि बड'लेण्ड टाइगारा निमाहा बियोबा दावराव देख्रेब सारा केसनिफ्राय उथायगोन होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय प्रमद बर'नि जानानै इउपिपिएल पार्टिनि जानानै बड'लेण्ड टाइगारा जोबोद समाजनि गेजेराव गुंले बारहावा खालामदोंमोन सों बड'लेण्ड टाइगारनाव प्रमद बर'निफ्राय मा मोनखो इउपिपिएल पार्टिनिफ्राय मा मोनखो प्रमद बर'नि जानगार जानानै थानांबाय इउपिपिएल पार्टिनिफ्राय जानगार जानानै थानांबाय बड'लेण्ड टाइगारा बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि माखासे इउटुबारफोर सांग्रां जा सोरबा पार्टिनि जानानै खोनासंथावै सोरबा गेदेमाफोरखौ दम होनायनि जानगाराव था मानो होनोबा सिनियर दावराव देख्रेब सारमोनहा आन्दालन खालायग्रा समाव नैबे जोंनि सुदेमफुरि गामिनि आइजो आंनि बिब' बिनानाव बयबो ज' जानानै दिनै फैगौ एमएलए इलेक्सननि थाखाय मोनसे साब कमिटि खुलिनो जों आखायाव लादों दा बेखायनो जों बेयाव बांसिन आइजोआनो दङ दा बे आइजोयैनो जों आब' मालथिखौ जोङो दिनैनि नैबे साब कमिटिखौ अपेन खालामनो थाखाय खुलिनो थाखाय जों लिंहरनाय जादों दा बेखायनो जों आब'खौ हानायनि सिगां अपेन खालामनायनि सिगां आब'खौ जोङो गांसे आर'नाइजों बरायगोन होननाय खावलायनाय जादों जेबोथ' बुंला नङा होमबा केमसियाल' आंनो BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. BPF जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेवली महिलारी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेवली मैडम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हाग्रामा महिलारी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हाग्रामा महिलारी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जय BPF नि, जय BPF नि, क'क्राझार टाउन प्राइमारि गोदान अफिस ओमफ्राय আগন্তুক 9 তাৰিখত বিধানসভা ইলেকশ্যনৰ কাৰণে কেম্পেইনৰ কাৰণে আহিছোঁ আৰু আপোনালোকৰ ওচৰত মানে যাতে 9 তাৰিখত চবে আমাক ভোট দিয়ে তাৰ কাৰণে আমাক কিয় ভোট দিব লাগে আমাৰ আগৰ বক্তাজনে আপোনালোকক ধুনীয়াকৈ বুজাই দিছে যে আমাৰ বিপিএফ পাৰ্টিটো 5 বছৰত আমি কি কি কাম কৰিম কাৰ কাৰণে উন্নতি সাধন কৰিম চাকৰিৰ ক্ষেত্ৰত কি হ'ব আৰু বাকি নিয়োগৰ ক্ষেত্ৰত কি হ'ব তেখেতে ধুনীয়াকৈ বুজাই দিছে আশা কৰোঁ আপোনালোকে বুজি পাইছে আৰু সেইটো নমুনা আপোনালোকে আমাৰ এইটো 5-6 মাহতে দেখা পাইছে এতিয়া 6 মাহত উঠিছে আমাৰ গভৰ্ণমেণ্টটো আৰুতো বাকি আছে বহুত বছৰ বাকি আছে 5 বছৰত এতিয়া 6 মাহে গৈছে তাতে আপোনালোকক যিমানখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে ইলেকশ্যনত যোৱা ইলেকশ্যনত এমচিএলএ ইলেকশ্যনত সেই প্ৰতিশ্ৰুতিখিনি মই পূৰণ হোৱাটো দেখা পাইছোঁ আৰু এইটো অৰুণোদয় আঁচনিয়ে হওক সেল্ফ হেল্প গ্ৰুপবিলাকক আৰ্থিক সাহায্যৰ ক্ষেত্ৰতে হওক বা দুখীয়া মানুহক IBSৰ যিটো সাহায্য এইটোৰ ক্ষেত্ৰতে হওক যুৱ প্ৰজন্মৰ কাৰণে যিটো আৰ্থিক সাহায্য সেইটোৱে হওক সব মানে ধুনীয়াকৈ নিয়াৰিকৈ চলাই গৈছে আৰু কিছুমান মানুহ য'ত পোৱা নাই সেইবিলাকেও মনটো দুখ কৰিব নালাগে বেজাৰ কৰিব নালাগে কাৰণ এইটো কিছুমান চিষ্টেমত যায় বহুত টাইম লয় এতিয়া যিহেতু ইলেকশ্যনৰ কোড অফ কণ্ডাক্ট কৰিছে সেইটো কাৰণে কিছুমান অফিচিয়েল কামবিলাক বন্ধ হৈ আছে এতিয়া এমএলএ ইলেকশ্যন হোৱাৰ পিছতে যিবিলাক আধৰুৱা কাম আছিলে সেইবিলাক কাম কৰা যাব আৰু প্ৰত্যেকটো গাঁৱত প্ৰত্যেকটো নিডি ফেমিলিয়ে যাতে এটা এটাকৈ আঁচনিটো পায় সেইটো আমি লক্ষ্য ৰাখিম আৰু এজ এ কেণ্ডিডেট আৰু বিপিএফ পাৰ্টিত এতিয়া মই ডাইৰেক্ট হেৰিত পাৰ্টিত ইনভলভ হোৱাৰ লগে লগে মই জিকাৰ পিছত আপোনালোকৰ লগত সদায় সহায় আৰু সহযোগিতা আৰু বিপিএফৰ যিটো আদৰ্শ আৰু নীতি সেইটো মানি পেলাই মই কামটো কৰিম আমাৰ 5টা যিটো প্ৰমিছ কৰিছিলে হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই সেইটো আমি ডেফিনেটলি এইটো আমি পূৰণ কৰিম তাৰো লগত আমি আৰু কেনেকৈ কি কাম কৰিলে আমাৰ সমাজৰ কাৰণে ভাল হয় আৰু কি কি আঁচনি ল'লে আমাৰ যুৱ প্ৰজন্মৰ কাৰণে ভাল হয় মহিলা সবলীকৰণৰ নামত ভাল হয় সেইটো মই কৰিম
বাকী BTCৰ যিটো আমাৰ 5টা গ্যাৰান্টি সেইটো চলিয়ে থাকিব আৰু মই যদি কেবিনেট মিনিষ্টাৰ হৈ যাওঁ মই মনে মনে ভাবি লৈছো যে মহিলা সবলীকৰণৰ নামত মই কিছুমান ফেচিলিটিজ মহিলাবিলাকক দিম আৰু সেইটো মই নিজে কনফিডেন্ট যে এইবিলাক কাম কৰিব পাৰি কাৰণ এটা কেবিনেট মিনিষ্টাৰৰ বহুত হাত থাকে গতিকে আগন্তুক দিনত আপোনালোকে এটা বিপুল পৰিৱৰ্তন দেখা পাব BTCৰ লগে লগে আমি ষ্টেটৰ পৰা যিবিলাক ফাণ্ড আহে আমাৰ সমষ্টিত মই কৰিব একদম 100% চেষ্টা কৰিম তাৰ উপৰিও মানে মানে थुरा जों गोदागोन नोंखौ दोना जों नागारा ओरैनो बेखौ सिगिनो आरोखि प्रम'दआ नंखाय खोथा बुंनानै जेनदों बे जों गिया सैथोजोंल' आवगायनांगौ आरो दिनै आं बेनि थाखाय बे ससियेल मिडियाखौ धन्यबाद होयो बे माखासे ससियेल मिडिया दं इउटिउबारफोर दं माखासे ओमफ्राय माखासे निउस पर्टेल दं बिसोरो गोबां निउस फोसावदों जोङो दासिम फैगौ 9 थारिखआव जानाखि एसेम्बलि इलेक्सन जागोन बेनि थाखाय जोङो फोसावथिं मेलाव गिदिंबाय थादों बड'लेण्ड जनारि संसा मन्थ्रि जानानै आरो जोङो बयखौबो रायजोआव खावलायदों जे फैगौ बिसायख'थियाव जाहाथे बयबो BPF हान्जाखौ भट होनानै देरहासार खालामो दा बे मोजां जोङो मोनसे परिबेस नुदों दिनै जे थांनाय 5 बोसोर प्रम'दआ बिटि सालायदोंमोन बे 5 बोसोर बिटि सालायनाय समावबो बिसोर थगाय थसि जानाखि खामानि मावदों थगायनाय मिसा खोथा बुंनाय दा बेखौ रायजो राजाफ्रा दिनै मिथिबाय बे मिथिनायनि थाखायनो दिनै पावाराव दंब्लाबो प्रम'दआ अब्लाबो बियो दिनै BTC इलेक्सनाव बे जेनग्लिनो गोनां जाबाय बे 28टा सिट हाग्रामा महिलाया BTC दाबाय दा प्रम'दआ मात्र 7टाल' भट मोनदों बे 7टाल' भट मोननाय खारनाव बेनो बिसोर बाराद्राय थगायदों रायजो राजाफोरखौ बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिखौ जोबोद थगायदों रायजो बिनानै रायजो राजानि थैनि सहि लानानै बड'लेण्ड नांगौ होनग्रा मानसिफ्रा बड'लेण्ड रायजो नांला होननानै एकर्ड खालामनानै लानानै फैनाय बेखौनो बिसोरो बुंदोंमोन जे बिटिआरआ बिराद गिदिरथारनाय दा बेफोरखौ रायजोफ्रा बुजिदों दा मिथिनो हादों आरो लोगोसे बे BTCनि जायनाखि बाउन्डारि सिमा दानख'नाय दा बे सिमा दानख'नायखौ लानानै रायजोफ्रा बुजिदों बे बिटिआरआव जे जेबो गैया आरो लोगोसे बे बिटिआरनि गेजेरजों जे डिसिफोरनो जे पावार हरफिनदों दा बेखौ रायजोफ्रा बुजिदों 16था डिपार्टमेन्ट हरनाय बेथ' रोखा रोखा प्रमान जादों आरो बिनि उनाव बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जे ट्राइबेलफोरनि हा बर'फोरनि हा बे गामि सिङाव माने PGR BGR बे गभर्नमेन्ट माने खासा बेफोरखौ जों गासिबो आसाम गभर्नमेन्ट हरफिनदों आरो बिनि थाखाय बर'फ्रा गोबां हा सेजादों न' बां सावनो ओंखारजादों दा बेफोर दुखु दाहा रायजोफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा बुजिदों बेनिखायनो बे बुजिनायनि थाखायनो थांनाय जानाखि BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनाव प्रम'दखौ फुरा माने सुस्रांनानै 7टाल' सिट दोननानै हाग्रामा महिलारिखौ 28टा सिटआव देरहादों आरो बे देरहानो थाखाय रायजो राजानि गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि जथेस्थ' अबदान दं बिसोरनो लाखिदों पार्टिखौ आरो बिसोरनो सिगांसिम बुजिजेनदों आरो बिसोरो जेब्ला जावरिनानै ओंखारबोयो बयबो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिया जेब्ला माने BPFनि फारसे मोखां होयो अब्ला जाय बारसानाय माने माबाफोर पार्टिनि लिडारफोर बारस्लायग्रा जाय बारस्लायनाय बिसोरो उफाय गैयैयाव फैफिननो गोनां जादों दिनै इसिबां बारस्लायनो थांदोंमोन BPF नेताफ्रा बिसोर दिनै गासिबो माने दे हेभ अलरेडि काम बेक टु देयार अन माने हम अरिजिनेल हम फैफिनजोब्बाय आरो इउपिपिएलनि गोबां दंमोन बिसोर दिनै फैफिनजोब्बाय दा मोजां लकन आं दा जों खावलाय लुबैदों बे BPF हान्जायाव थानानै जाहाथे बयबो अनलायनानै माने जौगानायनि खामानिखौ मावो खौसे थालायनाय जौगानाय खामानि मावो बे 5 बोसोराव माने प्रम'दआ जेरै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामदोंमोन समाजखौ गुलाय गुजाय खालामदोंमोन फोसाबसि खालामदोंमोन जेरै माने BPFनो स्किम हरा BPF होनब्लानो रानजिं खुजिं दोनगोन जों होननाय बाथ्रा इउपिपिएलआ स्किम मोनगोन होननाय बाथ्रा बेबायदि माने खुंगिरि जानो नाङा गोरिबा गोरिब गोरिबनि गेजेराव खुनु इउपिपिएल BPF थाया बे गोरिबा जा मोननांगौ बे मोननांगौ दा बे हिसाबै नैबे BPF हान्जायाबो जाहाथे खुनु माने इउपिपिएल BPF बा पार्टिनि खुनु मोनसे डिफारेन्स लायाजासे फारागथि लायाजासे बयखौ समानै अनो आरो बयनिबो गेजेराव जाहाथे जौगानाय लाबोयो जों बेखौनो BPF हान्जाखौ खावलायो आं आसा खालामो जोंबो बे मिशनजोंनो जोंबो बे थांखिजोंनो दिनै BPF हान्जाखौ जों बुंलांगोन जाहाथे बिसोरबो मोजां मावलां हारिखौ सिबिलां मोजाङै जा अनेक दावगानांगौ दं गोरिब गुन्द्रा दाबो जौगायाखै गोबां माने गोरिब दं जायफ्रा न' बां थानो जेबो गैया लामा सामा दाबो गैया बेफोर जाहाथे मोजां जायो लेखा फरा फरायनो जाहाथे सुजुग मोनो जों बेनि थाखाय गोरिब गुन्द्रा जानो जों माने बुंबाय थागोन हाग्रामाखौबो जों बुंगोन दा बेखिनि दा बिनि गेजेरावनो दा जोङो माने बांसिनै बुंनो थांब्ला दाराव दैखेब नार्जारिया बुंनो थांब्ला बे इउपिपिएल मानसिजों एबसु मानसिजों गोबां रायजाबोबाय गाज्रि रायजाबोबाय जोङो बे बिटिआर सुक्तिया जे मोजां नङा बेखौ बुंनायनि थाखाय बे बिटिआर सुक्तिजों जे मोनखानाय BTC 6 सिडुलखौ सेस खालामसै बे बाथ्राखौ जों रोखा रोखा रायजोनो बोला बोला होनायनि थाखाय जोंखौ गाज्रि खोथा बुंदों इउपिपिएल मानसिया रायबोदों
एबसुनि मानसिया रायबोदों दा खिन्थु बिसोरो खुनु दिन प्रपार माने रिप्लाइखौ बिसोर होआखै जों सोंदोंमोन बिसोरनाव गोबां खोथा दा बेखौ खिन्थु बिसोर खुनु दिन बुङाखै रिप्लाइ होआखै खिन्थु बिसोर मा खालामदों रायदोंल' गाज्रि खोथा बुंदों जाहाथे जों जेबो बुंफिननो हाया जों जाहाथे बिसोरनाव जेबो कुइसन खालामनो हाया रायजो राजाफ्रा जाहाथे खुनु दिन कुइसन खालामनो हाया बेबायदियाव खालामबोदों नै मैया 1:28 आंनो नैबे नाम्बारनिफ्राय 8812859958 बिनिफ्राय 1:28 आंनो वारि भाई होननाय एबसु थारमाने मानसिया एबसुनि आरोखि वारि भाई होननाय बे आंखौ बे टाइमाव माने फन हरनानै सिगोदों आंखौ बुंदों दावराव बोराय नों मानो बिपिएफजों ओंखारदों नों मानो बिपिएफनि इलेक्सनाव ओंखारदों बेखौ बुंनानै बे आंखौ बुंदों नोंखौ गोदा माने नोंखौ खोथिया माने थुख्रा जों गोदागोन नोंखौ जों नागारा होननानै बे आंखौ सिगिदों आरोखि दा आंनि गोसोआ बांसिन दिनै थुलुंगासिन मोन्दों गोरासिन मोन्दों जों बांसिन जरदार भाबै जों आवगायसिनांगोन ओंखायनो जों बांसिनै आं दिनै ओंखारनानै रायजो राजाखौ खावलायदों रायजोफोर रावखौ जों दागि गिनो नाङा सैथोजों आवगाय सैथोआ सानसे देरहागोन आरो दिनै सैथोजों आवगायनो थाखायनो जों सैथो बाथ्रा बुंबाय थानो थाखायनो दिनै जोंनि बे फरसेयाव फैबाय दिनै हाग्रामाया पावार अफिसनि खारनाव बेनो जों सैथो बाथ्राखौ बुंबाय थादों आरो हाग्रा माने प्रमद बर'आ जेननाय खारनाव बेनो प्रमद बर'आ थगायबाय थादों मिसा खोथा बुंबाय थादों बे बाथ्राखौ दिनै जों बुङै ससियेल मिडियायाव दिनै हगारै दिनै रायजो राजा मिथिदों दा बेनि थाखायनो दिनै प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनानै जेनदों बे जों गिया सैथोजोंल' आवगायनांगौ आरो दिनै आं बेनि थाखाय बे ससियेल मिडियाखौ धन्यबाद होयो बे माखासे ससियेल मिडिया दं इउटिउबारफोर दं माखासे ओमफ्राय माखासे निउस पर्टेल दं बिसोरो गोबां निउस फोसावदों नंगौ बाथ्राखौ बिसोर फोसावबाय थादों रायजो राजानो बोला होनदों मिथिदों दा बेनि थाखाय दिनै सैथो बाथ्राया बयनावबो गोसारदों रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बानो गोसारदों बेखायनो आङो माखासे इउटिउबारफोर आरो माखासे निउस पर्टेलफोर बिसोर धन्यबाद होयो आरो बिसोर दङ होनबा हयथ' आं सानो आरोखि बिसोर गैयामोनब्ला जों बुंनोबो हानाय नङामोन जोंखौ सिगिसिगाव दोनगौमोन आरो लोगोसे बिसोर बुङामोनब्ला बिसोर हेल्प खालामोब्ला रायजो राजानाव बे जोंनि बाथ्रा खोथाफ्रा सहैनाय नङामोन सैथो बाथ्रा सहैनांगौमोन दा बेनिखायनो निउस पर्टेलफोरखौ आङो बे इउटिउबफोरखौ आं माने धन्यबाद होयो गोजोन्थों